हेल' लोगोफोर, नोंथांमोननि सिगाङाव आं मोननैसो खौरां लानानै फैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन। फिन खेबसेबाव हाबा जाखांनाय बर' आइजोआ गोमानानै दं। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथांजोआ क'क्राझार बिसमुरिनि अजित नार्जारिनि बिसि बिनु नार्जारि होननानै मिथिनो मोननाय जादों। नखरनि सुबुंफोरा बिनु नार्जारिखौ गोबां जायगायाव नागिरदोंब्लाबो दासिमबो नागिरना मोननाय जायाखै। नागिरना मोनैनि थाखाय दा नखरनि सुबुंफोरा बर' सुबुंफोरनि मदद हास्थायदों। बेनिखायनो बे सावगारियाव नुनाय बिनु नार्जारिखौ सोरबाफोर बहाबा नुसनबायोब्ला 8493014974 जानबुं नाम्बाराव खौरां हरनो थाखाय नखरनि सुबुंफोरा बयखौबो खावलायहरदों। दिनैनि दिनाव जोंनि बर' हारिनि हाबा जाखांनाय बर' आइजोफोरा गुबुन हौवाजों गोसथोलायनानै खारनाया बारानि सायाव बारा जानो हमदों। बेनिखायनो गावबा गावनि हौवा एबा हिनजावखौ नोजोर होनाया दिनैनि दिनाव गोनांथार जानानै फैबाय। मानो होनोब्ला दिनैनि दिनाव मबाइल जुगनि थाखायनो रावखौबो फोथायजाला। फिन खेबसेबाव गुवाहाटि नोगोरमायाव सासे सिख्लानि गोथै देहा मोननाय जादों। गुवाहाटि नोगोरमायाव आइजोफोरनि बारे बारे गोथै देहा मोननाया जायगानि सुबुंफोरखौ गिखांनाय लाबोदों। थैनाय सिख्लानि मुंखौ इसा फरालि होननानै मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला पुब सरनियानि भारा न'आव फासि नांनानै थानाय थासारियाव मोननाय जायो इसा फरालिनि गोथै देहाखौ। लोगोसेनो दा इसा फरालिया मा जाहोननि थाखाय गावनि जिउखौ फोजोबनानै लानाय, बेनि गुबै जाहोनखौ मिथिनो थाखाय पुलिसनि नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। बेनिखायनो जोंनि बर' हारिनि आइजोफोरा गुवाहाटि नोगोरमा बायदियाव खामानि मावनो फैयोब्ला साबधान जानाया गाहाम। मानो होनोब्ला आइजोफोरनि सायाव गोबां सुबुंफोरानो गाज्रि नोजोर होयो। लोगोसेनो नोंथांमोनखौ बयखौबो मागो दमासिनि गाहाम हामलायनाय बावहरनाय थाबाय।